खोनादों लिसन आं नों बाय वालायना थांया सोलायना थांया नों बुरिनखौ बुजिखाय सादि तामो प्रब्लेम सादि नों तो अनेक टाइम को खामार हाजाल जा दाबो ताम प्रब्लेम नों बनो तो चार खायगाबो सायखना जानो गामके नों बाय वालायना थांया सोलायना थांया नों आनिबो साना दानो आनिबो सायनो तांगो नों गाहामके कक साना दा नों आनिबो सायनो तांनि नको तबो जन्ताबो के बोनो के बो खावि तनिया दो अरे सिना नों तांग के बोनो के कक साना दा दाबो आंबा अरे सादि जखन आनो कल खाजा सादि नों जखन आनो कल खाके नाबले अरे सादि के गाहामा काय कक सादि ताम नों आसा आमतिके आसा शब्द हानि तारिख नों ताबो ताम नाय नों नि कोनो प्रॉब्लेम को सादि आनि प्रॉब्लेम अनेक प्रॉब्लेम जा सादि नि ताम प्रॉब्लेम सानि प्रॉब्लेम सॉल्व दानखा ताबो सॉल्व नेटवर्क मा जागा थानि नों मा गाहामा काय कक खाना नेटवर्क मा जागा थानि गाहामा कक खाना एक पर गाहामा कक सादि हेलो सादि ताबो ए सादि नों सादि ताम सादि आं खालामनो सानायबो नों सायमा दङ जों रिलेसन दङ हे अंके नों तामे नि कक सादि अरे नों के वान्सु गदिबा नों तांनि बनिबो सायबाय तांनि ककरि दं ओ सिन्दा लिसन जे सिन्दा आं सायनो थावा बिहिया जोंमा ए सिन्दा बनिबो सायनो सेखै कक खाना थिके सादिनो नों मा वाला थांगा जों बुरै मेंटेन खाने कक खाना का थिके सादिन साजाना शब्द थिके सालायनो वाला या कारै जे कोन प्रॉब्लेम सॉल्व कर जमाना माया आबो नायलायनो सादे ताम नाय सादे अकरा बरा आनसे नना सागा सिन्दा नों कजना बरनो सिपा थांगा दे ओइ बिहा जुमा सुकला रानी नों ताबा दंना हेमा बा दंनो ओइ मेरी नों थाबे खया खबर मेरी पर नों कक सालनो ओ मेरी नों सलारो खया जाखा ओ मेरी ओ सिन्दा नों आनो खालाया सुकला रानी सिन्दा मेरी खजांनाय मा मेरी सिन्दा देखिया बनिबो सायबा नाम दं सिन्दा अमनि बिहेवियर नों बांको खालामो सुगाखौ नों हामा को सादिदा नों जानो नों आरो नाथ नुकुरे नाथ नुको को साजावनो अरे सादि सादि तु यार तो नों दाबि निउ हागि नों को सानो नों मा जानो नों बिहेवियर दिगनो ओ सिन्दा सादि नों हाइ रिएक्शन खायो नों जेमन एमन हाइ रिएक्शन खायो निनि साबा डाबल अवन से देबे रिएक्शन करा नखरन सादिबानो फाया ओ सिन्दा फाया साइ दंनो ना नों आं रेस्पेक्ट साइ दङ जों खालायनायखौ बोरै गाहामा को सालायनो नों वासि पुरो बाहायना नों सागा जों बोरै गाहामा को सानो ओके द नो प्रॉब्लम आं नों बाय नो एक्सेप्ट खाय आं कक गाहामा गिनि गनो ना दाव सागा जे कोनो खागोन नों आना सादि तेदा नों आरो चिना जुदा नों साबा आं या नों सायाबो याबो नों आनो कोन साना नागे दो सिनाल मा हानो दो आबै ताजले दे सिनाल नों सिनाया नों तानि बागै नों सानारां माले आं सादो सादे नों से सिबा दं सिनाल नों से सिबा दं नों खाया सिबा माले आं ला आरो सिनाल नों सिबा दं सिबा मालियानो नों तानि साइड का थना नांगोन नों ता सिबा मालिया आरो सिंगल आंबो साइड का थथु आंबो साइड का थमोन नोंलाय बाहाय साइमोन बा सिन्दाल नों साइमेया तो आं नों खंना आं तो सिन्दाल तो सेम पारे होइति नों मा आं वाले थांगे केनतो नों कल खाके आं कल रिसीव खाके नों का हामा कम थाना सादिनि बिहेवियर नि शब्द टन हामिया का आं तो हामिया कारनाय सिन्दाल टन हाम कार थाखाय नों हाय अमुक खबरिया आं खाजे माखा आरो बेसाद बुरै नों सिनबो बेसाद बुरै तो सिन्दाल नों सिन्दा के अमुक खबरिया नों अमुक बिहेवियर कार खांका आं अमुक बिहेवियर काना तांखौ नों टन हामिया कार खांबो कारनाय सिन्दाल नों अमुक खबरिया के नों नि बुनि सांदरा यासिरि गाला थामो नि सिपा ऑपरेशन खाबन नों बायताम दं मायांसा आरो सिन्दा नों ताम दंयो आना बुसानि थागोन निनि बुसारा नों ताम बुसारा हाया जन बुसामा खागोन नन ताम हामदो बि दं माया ओ सिन्दा नों ताम बुसारा ओ सिन्दा नों ताम बुसारा हाया ना ताम दरगना ओ सिन्दा सिन्दा सिबा फालुसाना नों ताम सिबा फालुया सिन्दा प्रडक्ट नङाना सिन्दा नों ताम सिबा फालुया बाय सिन्दा होते खालागोन साजमानो नों आनो संदा सबाय नों बुसानि माने सिन्दा नों गिया नों साखनि प्रॉब्लम जों नुक तनाबले नों सागा नि प्रॉब्लम तो खानबो प्रॉब्लम न नि प्रॉब्लम सिम आनो सेम प्रॉब्लम न नों पाखना बुजिनो नाय आरे नों वाल ना काजा थाना नाय गांके नि प्रॉब्लम तो खालामनाय आनि कक खखने मानो नों सिगांनि खागा तामखौ सानि बिसि नेट दङ आं फुनुगोन हायलासो नों अरा नों दर नटां कक साइदों नों आं सागा जों गाहामाके कक सानागा सानाय नों मा वालायना थांगा सोलायना थांगा नों कक खागिया गा इसे खागिया नों दर नामने कक साइदों अरा नों दाबान कक खानाय दे नों दाबान कक खानाय दे नों कक आं अलरेडी खानाय दं नों तानि बागै नों अरा तुन हाममा गारे नों खाया दा गाहामागा कक सालायनो होनो नों आनि कक दाबो खाना नों आनि कक खाना दा खानायाबो सादे
너는 해다 안. 너 그게 다 가지고 살아이는. 아주 살아이는. 졸리만 바거이 앙도 마 졸리는 마시나요. 앙고 졸고 앙고 졸고 앙고는 너는 졸리야도. 너는 꼭 졸리야. 에몬 포지션을 깔아켜 앙고 어커나니 배빠지 앙고 삭삭는 졸로. 능 땀 여보는 부지양 거능 섭다 하면 와가리 밤들. 그러니까 능 따바 안고 그러나 자사대. 하? 섭다 하면. 그 아니 뭐 사이나가 능 하자 섭섭 삽다 배를 붙여. 게 집어넣어 가지. 안 집어넣어 가야 살아이 돈이야. 하? 아니 안 소부 돈 마요. 아니 빈도 약동 하. 게임은 그거 아니 안고 그러나 그나야 안고 그러나 그나야는. 능따나고 서부ito는 하이토는 서부ito는 능티네 뭐는 것도 똑다 본다 수장 거는 서부ito는 아리는 안고 그러나 그나야 능아 고는 땀 보이는 부지야 능 안고 그러나 그나야 사그라디 앙는 노르벨 그래 꼭 세찬에 잡고도 사래 능 어후센 다부 이제 능 아니 뭐 사이너 아바 하게 삽다 볼로비 아니 뭐 사이던 거야 안한까 앙바게 동양게 아니 뭐 사이다부 주디는 앙바게 필립 하게게 넌니는 북하보보스 코스는 뭐 마동양게 능 앙는 파슨도 그자가 보이스 메시지 버든가 능 그티니 땅이 보이스 메시지 버 나자 어그나기 정사 어부 사는 아니 뭐 사이다 아니 뭐 사이다 사와 부 사러 하나이 능 땅이 아니 뭐 사네 보이스 레코드 하지라 부부사 아니 능 더우 서가서 타는 시라이네 하요 너는 에도 딘 꼭다 사정 못 사리 아래 신다 데일리 아니 뭐 사이 앙바 꼭 사이정 데일리 아니 뭐 사이죠 아니 사더러 탐탐 뭐는 땀땀 사사디 아니 뭐 사실 사원 아니 뭐 사실 능 보이스 레코드 카이더자 뭐사 비리 사자 랑반들 카이던데 뭐사르 요 하나 해 능 사더 능 보이스 레코드 하자 아니 뭐 사실 모바일 앙 보통고 보터만 아니 뭐 사이베 가리와 아주다 능과 되는 꼴 카이자 하라 니네 무사 무슨 성으로 하디 포토 보이네 능 사자 앙 보터만 아주자 똥고 비니 비히 가나와 능 바이클라고 능 라치아데 기차잖아 하? 뭐 사러 하나 능 사고 사고 네 블레 능도 얼어 또 주라 주나 사가나 능 똥을 켜나 두딘딘데 그다음 가봐 능 탕은 사막하나 왜 이렇게 앙한 끼고 가서 왜 탕서나자 앞곡과 에도 보스 똥을 능 탕을 사면 그게 다 아니 뭐 사니 너가 또 똥거 땀타 그게 아니 뭐 사가 사블라 능 미야 뭐 사러 하나 탕자 근데 사블라 아니 뭐 사게 뭐 따고 바기 베해 아자 그라 정을 라치야 뭐 사블라 메리 얼어 사버 얼어 삽 사지디 얼어 사버 브리 부지 나블레 아게 그나 팔리데 얼어 사버 두이 동는 부지카 그게 안 그나 팔리데 이거는 풍이야 안 그나 팔리데 함자근 동동어 아기네 제스번은 거는 함자근 동동 아리 버 폰데 버 두이 동네 사버는 사지디 열어 아리 버 폰데 동네 사버 버는 폰데 등의 동네 사버라는 하나시리. 버는 폰데 안 거는 거 말하는 아니야. 안 사번 가로 등의 동네 샵는 사지리. 아리 버는 폰데 나 버는 어 버는 기사 폰데. 라스트 위크로 다 큰 사리. 버는 폰데. 안 비리 শব্দ খানা না বড় ফোন ইয়া করে হরে বেন বড় ফোন দে বড় কক ছাড় দে সেটা তো আমার বনানো রহ যাকো আংনো থাকা আংনো থাকা বালাই কিছু তা নো নাং থাকা নोंथां सा बबो सारहना साजिन नोंनि आंबो मियाबो सारहना थांबो नों फाफो रेडी आराम जाता बबो दानो কক बाय बे बुखाना सुलागैबो ताइ आजि ताइ बाहाय ताइ तंलि आजि हाय तंलि सिनानि बबो खाना बुजोगै तलां थांबा ना सय अमदनि खेला हा बकासे आंबो नागिन थाजा साइड कासे साइड दं दे नै आंबो थाजा हमाया गो बफां का थिगै आनो जलि जागै अम सुबाय तो बरक आसो एगो बस दं तो मना आं खै आं आसो सो वाइजने फोरोंगा आं बिनि बुहाङो बस तो आं खरा आसो नबो खस्थ'खौ दंना आसो नै मा जब तांगै थारो ना बबे ताइ करिखा थै थामो बबे ताइ करिखा बुसा बजेसा खलायते मुंसि बाकी साना हंगाय बिनि बखाना बुबागियानो बखानावसो खस्थ'रि वइना आंनाव बाहायगले बतलाङै थां आंनि बुसानो सावबो गाबै साबो बोनो हा अननो तला थांगो तामो आनो कुमार गजर थाङैनो हाया दे आव बर थांगा आनरन मर्निं टाइम आं बिखि सवालाय लायखा बर नों तिनि बुनि बुसानि लय मतं मासे सिवंगे नों तांगै वालायलायसे तिनि तांगै वालायलै जरावा फेमिलिवा जतन वालायो दो वालायो इंगे आनि बुसाइनो फोनो दे खोनादा फाइनि सादे आं आगरतला खोनादा फाइनि सादे खोना फाइनि दे सादे मा थानाय हारि बसाइनो आं जीवनाव आं आउट छाया थिके बनदो बुसाका जोंम तो कोन प्लान करे प्लान करे वालाया बन सुनाय साबो बाय डिसाइड खलाय सारा जीवन काटिबै थानानि बकासे साइड जों आंबो आगिनो साजाबो ताम सा बखाबुय आं ताइ अंको आबा हेंलिया आगिनो हाके तंलासिना ए सिनाल बाय तंगै मैया सिनाल बुइबे तंगै बुइबे जानाय बुइबे खजागै बिसिना रग फटो रग मानोनि बसावा ना
बखाय साव नोंसो जबरदस्ती राइतला हांगो होनो हाराम जाता बेनि मुखा राइतला मन साव बानो आनि बुसा कुसुनो आं जबरदस्ती सरा खलाति भाई ब साउथि फाने बेरे एडमिशन खा यां एडमिशन खाने नों पि हाइपो ब साव आराम पि अच्छा ठीक आसे आं खाना आइथे फाइनाय खोना आइथे फाइदे बुसानो तुइ फाइनाय बेनि आनि बुसाबो जबा मारनाय आनि बुसानो पोजिशन चेंज नोंखा मातलब नां साइमान दंने दा बर यां गेम खुं तुं दं होनो आनि बुसानो आं जबरदस्ती गले जीवन फाना आं तो बया बसी बेदो बिरो हबो तलाङै तनि गरा दे तै को दिन तागा जों नग थांलाने एब्लग हिने बसी थाइ रहो बतिन ताङो भागे बया फिदे हामिया सेबो ब आनो त सान बखनो बसलागै चंफाय आनि बो लाइफ दङ आनि बो जीवन दङ बले ना है अबन्ता आं खरस बर नों मायाव तोंथ ता आं ससे एन्जॉय दंने बुरिंगे आं खर प्लक प्लक नों बाय दं दंना आं केबो सकले मुक्ति दं तो अब हाय आं आनि बो साइना पक्ते बतांगि तेसे ब बेहिया बतसे खर थाङि थुया नांगां बाय लाखिया नग थामन मास मलेले कुनाय जंगि बला ब सय रिला बन फुन दे बन फुन दे थोय गाय खेन थागल लगलसे थुते के बांबाय बेहिया रिला बन फुन दे आं खाना फाइनदे सारे आं खाना फाइने केन्दो खाना आं बसा तुइ फाइने बसाना आं बिनि बिया फाइदि रहनाय बिनि बसा बर फुरं आंबो साइनिया आनि बो लाइफ दङ बले गायसना आं बुरै बरा आं ताके बसा फसिनाय बा ब फसि दंथ परे त नर काम खलाय तंलाय दे आनि बागै वानसुना नांलिया आं थैया दं थांना तां अब आनि बो खाना किसा बद्दु करि केलांका कसरि केलांका अब हायना हामै थांनाय नर हामनाय तंलाय दे सालाय तंलाय दे आं आनि बो साना जीवन फना जब जसे आं बो साना आं तो बिया अदेनाबा आं थानानै साया बसे हिनो आं तपना बो सानि मायाबा आं थाङो बो साना खुसि केलाय तंतंनि नां तन्थाय थाइका अब तां दिना फाइन नामसे बान रखना साया ताय हजनारगो बाना हा अबसे हासाका बेहिया तो तां आं फायो ब खाना ठीक टाइम टू टाइम ठीक तो बानु जवाब रोइ बानो पुरा खालास खलाय ब मार हनाय आना आनि बुसा आं जुदिन तंनो मसे के बरां पैसा मासा लंनाय आं तो बुरि बरा आं बुसा फुरुङै मागला आं बरा कामै खायने बा बुरैसो तै आनि बुसा आं तुइ तंनो नगो आनि बुसा आं बियां हनाय बा बरां मासा लंनाय बाबा दानो मंत्री क्वार्टर नि छताबो हाराम जाता बेहिया अबे मंत्री क्वार्टर बिनि आरो खिता को बिनि मंत्री क्वार्टर बसर नि थुया जाया थाङै थुइ लायके जालायका अत बसर थुया जाया मा तो बिनि लय सगै थांदों होने बिनि लय सगै थांदों हिला आं खोना फाइदों खोना आखिन फाइने आं बरनो इमोशनल हाराम जाता मानसर तो का दुनिया आइ पारा मानसर मा yang an पारा मानसर मान का बसाय ओइने बुरिना जाखना मखां हासा का खिथि पाया बतसे ताबा आं नंनि बरो हिंजा जंगेरा अब हाय जला बा को नों सिसि तो नों तानि बबे आसो खखि जाक संहनि ने आं लाइनो नस्ट खलायबा रिला बन फुन दे आं दा मासलो गो वा मा आनि बुसाना yang थुनानि जानानि आनि बुसाना आं जबरदस्ति तुबो आं आनि बुसाना तुबो आं खाना संपायनाय आनि बुसाना आं जबरदस्ति जीवन फान तुबैयाखौ बिनि पावसे आं तै थायो नों तला हांगो परेला फाये आराम जाता क जीवन चयता फितले जीवन दिन तंगला हाई कोले मानदो खबले लोगो लोगिना कयदिन परे खान मानदो खनाबले चयताले जीवन फान हासाका काहाम फाइगला आसा पुनंग yang नाय बिनि ताई तंमालिया ताई साइमालिया नों बाय हिनि सावै ताई न ब थैया दं थै थाङा दं ब हनि न बसु सुराय मेरे खलायै ताबो आरो मन्दिर को आसार बिनि आं फाइदों खोना नगो तुइ बरं जुआं लाय आं जलिया तो बसराय रक दं खनाय रक दं हा आंनि बागै आं जुआं नाम जवाला लायै आइया आं वालान्याबो थांलिया सोलान्याबो थांलिया आं खाना एकमात्र फाये आं बोसानो तुनरि फायने बानो तामनि सा आं को खनना मसंगो आनि बोसानो परनेनि बागै बरां चालंनान गसि तांके आं बोसानो आं लगे तै फोरोङै तंनाय ब हायसोलाना थै थाङै बा आं मासिनखौ तामालायसि दं yang बासो थेकेरिका न बुकिरिका कस्तरिका बोखाना कस्त खलायरिका आयं मासिंगा तामालायसि दं याक छय पत्र रबि तारनाय फाइदों आं खाना आइखे नारगि माने जे बनो खानावा सारे रिरि बनो फुन दे ओइ बाबा yang फाइला पक साबाय दे आं तो ननो जबजो सितोबो रिला बनो फुन दे खोना आखे फाइदों आं खोना आखे फाइ सकायनै रेडि बनो फुन दे हेलो
Hello. 차례. 번호 폰 딜라 기사 으스라이 꼭 사나고. 가지진 폰은. 그나 괜찮아요. 빈 폰은 꼴하지. 빈 폰은 꼴하지. 땅이 꼭 사해봐. 리디. 아 시공 만져 간가봐 저도는 망스네 빌래 거봐 못들어. 아리 리디. 얘 시공 가이sol이 정도 게. 리디 폰 리디. 땀 차야 꼭 라이 뭐 마시마 사나이 리디. 내가나 사보 부산어 저버지 시kalai tubu 사보 따모 콜라이 저트 퍼면 버터는 콜라이는. 뭐지 그다? 바보 능 바이 꼭 사양 게. 빈 잘라는 게 버럼다 마 카모. Ang nagi sasantan sa anu je dukuri ma he dukor ba he chalta nin din thaile bele na nung go dele santi tong ne ke santi mamang ma tong nin ke wa wan chu bu khawa jibona ta wan chu bri lai thamani kong se chung shiwa bu sang chung tam man jang na abu ke ba thaimi ya ana sa thoki man ke nan ke thoki mang lag da ba ha ready phone ya pare phone ready ang ani busai ko khadi phone ready ang ani busai ba ang khana phungo baba ko khana ko ang khana phungo agor tola phai tongo ani manoi biang phane ani busai bor pone bor be boto setting khlai marna kento haine phate ya kai thangmangla abo sigon bigon ko gya buji khara bo setting ma khlai nai ya kai yogya ba an thane 사면 타는 욕내 버러 게임 타는 게임 이겨라 안 가이 똥 소자비 다로 와제 버베로 똥똥어라 허이데버 뭐 삭사 뭐 마트네 여기야 뭐라 비역이 안거 뭐는 비역이야 아니 뭐 사사이 타나니 앙사이 타나니 뭐 안도 선토서 클라이 소뽕이 말이 나이 야kai 버버 여기 안 타네 그래 번호 폰데 돼 बेनि मबाइल सुइच खलक जादे तो सप्लाई मोटरी तो नहाजा मोबाइल सप्लाई मोटरी तो अरे बनो का थांपर बिन मोबाइल बे बपरा फ्लाई मोटर सुइच फ्लाई तो नबा आन मोबाइल के नाइ तंगो बा हाराम जादा बाफात आन मोबाइल के नाइ तंगो बा नगब नि मामा सो थुइनि मलासा बरक सिन तराइ सिन कला हांगे साबा बस सुइच साबा ओ कुर्ता बच्चा दसा कुर्ता बच्चा हाराम बच्चा बजाका थांग बपरमान फुनु को मास न सुंनाय आनि बसा लगी तंगो ब थकिनो नांगला बुझि खदा असु थुंजानाय बरक गया रेदा फोन दे नों लग लगे तांला बरन हाला सरायनि याग्रो मुसि फैलाय यांगो आंद्रा गुन्द्रा खालायनो आं गक खालायगोन यांगो हेलो कक सादि मा खनेदा रेदे अ कुर्ता बाचे बेहिया रेदे ब आना नाया के बिनि लुइ या साला खबे तां ता खुसुरि दं बनो बिनि लुइसि सगै मा थानाय ब बिनि लुइसि सगै मा थानाय ब आना नामा करखे दा खदि केन आं दामो खाओ बन याखाखै रहदे बन याखाखै रहदे आने सिद्धांत परा आने क्लियर परा खलाइ फैतों बा आने क्लियर परा खलाइ फैतो आने क्लियर परा खलाइ फैतों आने बुखाना स कष्ट बांगमै थथुइ बताबो र आना बुखाना आना थाकि अबदा मन्त्री क्वार्टर तंबा अबदा मन्त्री क्वार्टर तंबा ह आं आने बुखाना पगुसि तंखा बुसाइने पगुसि तंखा हासालनानि हेनैनो तबन रं सान्तिकै तंलासि तंखने